जों मोसाफानोसै आङो सिगां फैबायना बे उन्दैखौबो एसे खोन्थाबाय आं मोसागासिनो जोंहा नै बेरायहांबाय जोंना दे सनालि मोसादो सनालि इन्द्रि दे आया सुनजोसो बियो बैसागु हेपि बैसागु बयनिसिमबो ना हेपि बैसागु सनाफोर रंजा मोसा बयबो दिनैनि दिनाव इन्टारेस्टनो dirinya ayo sunan dia wajib saya Cina isan नुफेरदों आं बिजाब सालि मोसानायखौ सानगु थांसैबा नोंसोर लाङा जोंहानि हेंथा Thank you.
लाल साहा मोनलोंबाय नै जोंहा बैसागुनि गाहायाव था जिरायलाय लाल साहा लोंखांबाय आंखौ फल' खालामथ'बानो जायोमोन दसे रायलायगौमोन लाल साहा मोनलोंबाय नै लोगोफोरजों जौ लोङै लोङैफोरनि Này, bicara aku baik. Jangan, bisa jadi sana ber. Ekdom pada ni. Sana mana? Kerja sebagai masa-masa. Mana? Oma baca sebagai. Sonitpur जिल्लायाव हादा लागोन लैयागै सानैजों संसार जागोन Bố thay à, bố lấy bố này có thay. Amigo